हाय लोगोफोर नोंथां मोखांनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय सनाफोर मोजां मोनोबा जोबजासिम नायदो फैदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोरनि आंहा मैथ्रु आलु ना ओंख्रि जानो नागिरदों नै मैथ्रुखौ हानो नागिरबाय आं लोगोफोर नै मैथ्रु फिथाइ खानानै लाबोखाबाय आरो सनाफोर मैथ्रु हानोसै आंहा नै आङो दा हाखावनानै नायसै मैथ्रुआबा गोमोन ना गोथां ना गोरलै नै हाखावबाय लोगोफोर थिगानो दं राफुबाय बांद्राय गोमोनबो नङा नै आं हाबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै आङो मैथ्रुखौ आराम हानानै लाबाय नै मैथ्रु आलु संनो थाखाय लोगोफोर नै आङो दा संनोसै मैथ्रुजों ना संगोन आरो नै लोगोफोर गोथाव संसै आङो नायलांबाय था लोगोफोर मैथ्रुजों ना संनोसै आङो लोगोफोर बिदिबा संनोसै नै लोगोफोर मैथ्रु आलु ना संनो नै थाव सेरबाय आङो सामब्राम बिलाइखौनो होबाय सामब्राम बिलाइआनो दंखायो नालाय बेदर होलायासै आरो सामब्राम सेरनायाबो जाबाय मैगं होसनसै आं बाथोन देनोसै आं ना एवनायखौ खिथालायासै लोगोफोर सानफ्रामबो ना एवनायखौ खिथाबाय थाखायो दिनै खिथायासै आं लोगोफोरनि आंहा एवथ्रमनाया जाबाय आं दै होनोसै लोगोफोर लोगोफोर नै मैथ्रु आलु संनाया रुइबाय आरो एसे थुग्लिस्रोबाय आङो ना होनसै नै ना होबाय खोबहाबनानै दसे थानानै मस्ला मस्लि होनोसै लोगोफोर नै आंना ओंख्रिया मस्ला मस्लि होजानाय टाइम जाबाय आरो मस्ला मस्लि होनोसै गरम मस्ला जिरा पाउडार सामब्राम गुफुर होबाय दसे खोबहाबनानै दुन्दिया होनोसैलाय नाया मासे गेब्रुबाय मैथ्रु आलु ना संनाया जि मोजां मोनबाय मैथ्रु आलु ना संबाय लोगोफोर आंहा दिनै दुन्दिया बिलाइ दुन्दिया होबाय मोनबाय लोगोफोर आंना नै मैथ्रु आलु नाया मैथ्रु आलु ना बाथोन मोनबाय लोगोफोर जानोसै लोगोफोरनि मैथ्रु आलु ना संनाया मोनबाय आरो
थांनोसै लोगोफोरजोंहा माइ सौनो नागिरदों नै माइ सौनो नागिरदों लोगोफोर नै बिमाया माइ रुबाय सौनादों मिलाव परिमल ना रनजित इयो रनजित दिनैनिया ओंखाम जाग्रा माइ ओंखाम जानायनि माइरं लोगोफोर फिथा जाग्रा नङा सिथाव जाग्रा नङा हाद्रि गोजा थैनोबो इ सौजोबनांगौ ने लोमजाबखौनो दं लारि लारि जाबनानै दोनजोबदों सौजोबसिगोन बेखौ गुमैयानो गुमैना जि बुरजा माइ सौनांगौआनो दिनै जि बुरजा सौखांबाय दहाय फुङावबो बेयो मानसिफोरनिसो नै बेयो जोंनि रनजित माइ थांनायखाय लामखाबाय लोगोफोर एसे उनावबाथाय साया जागोन नालाय जोंना न'निया महनबेसे जागोनथाय 6 जोंना 6 न'निया ओमफ्राय नैबे मालायफोरनि बे महनबेसे जागोनथाय 5 मन ना मालायफोरनिया सौसिगोन इहानो